ज्योतिस्वर ज्योतिस्वर गोदोनि ऋषि मुनि ब्राह्मण पण्डितफ्रा शास्त्र बिजाबफ्राव लिरना गालांनायफोरखौसो बेदाव थाखानाय मन्त्रफोरखौसो जोङो मखास्थ' खालाम खालाम गोसोआव लानानै जोङो आवरायो मन्त्रखौ संस्कृत सोदोबफोरखौ। अब्लाबो गुरुफोरनि फोरोंलांनायाव जों दा जा एसे एनै रोंदोंसै बेखौनो जोङो थथ' थाथा गथ'फोरखौ बुजायहोनो मिथिहोनो थाखाय जों नाजायो। दा बिदि नाजानायनि गेजेरजोंनो एफा एनै रोंलांबायबो मिथिबायबो। जोंहा दहाय बे आफाया मा होनदोंमोनलाय 108 ना रुद्राक्ष ना मा होनदोंमोन? बे बोरैबा थब बेरखांहैदों बे बाबानाव। जप्रानायामाव बुंदोंमोन नामा नोङो? बेयो जोंहा परमहंस शिबनारायण स्वामी आफानि शास्त्र बिजाबावनो थाखानाय परम कल्याण गीतानि रुद्राक्ष माला दं 118 पातायाव रुद्राक्ष धारन होननाय। बेखौ एसे फोरमायनो सानबाय आं। रुद्राक्ष रु माने प्रकाश नुजाथिनाय, प्रकाश नुजाथिनाय। द्र माने अखाफोर ज्योति, अक्ष माने सान ज्योति। अखाफोर सान ज्योतिया नुजाथिनाय होननाय जायो रुद्राक्ष। रु माने प्रकाश नुजाथिनाय, द्र माने अखाफोर, अक्ष माने सान। अखाफोर सान ज्योतिया नुजाथिनाय होननाय जायो रुद्राक्षनि सोदोबथिया रुद्राक्ष। दा 108 दाना होनो बे उन्दुरमाला गाननायखौ। जोङो मालाबा मालाबा नुयो नङा होमबा? सन्यासिफोरखौ गाननाय दिं दिं दां दां उन्दुरमाला गाननाय नुयो नङा होमबा? गिदिर गिदिर फिथर फिथर। बे फिथर फिथर गिदिर गिदिरा बे मालायाव गासै 108 थायो। बेखौ जप ध्यान धारणा खालामनायाव हां बोखोनाय हगारनायजों लोगोसे आसिजों सानो 1, 2, 3, 4, 5 होननानै सानलाङो। बे रुद्राक्ष माला साननाय 108 बार बे 108 थायो बे मालाया। बेखौ जप खालामनायजों लोगोसेनो बे 1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 बिदिनो सानलांबाय थागोन बे मालाखौ फिदिं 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 सानलांबाय थागोन। बे रुद्राक्ष माला साननाय गोदोनायाव गानना लायो। मानो 108 जाखो बे रुद्राक्षआ? बे माला बेगरा मानो 108 जाखो? बेवहाय मा ओंथि हाबना दं? नैबे जोंनि देहा नङा होमबा? गिदिर गिदिर गान्थि दं। बे गिदिर गिदिर गान्थिया बेफोरो 24टा दं। गिदिर गिदिर गान्थि जरा 24टा दं। मिथिबाय? 24टा गिदिर गिदिर गान्थि जरा दं जोंनाव 24टा। ओमफ्राय फिसा फिसा जरा दंसोगारो नै आसि मोनबायावनो 1, 2, 3, मोनथाम बा मोनबायाव 15टा जरा दं। आरो नैबाव दंबावो ओरैहाय। आरो नैबावबो दंबावो नै। बे गासै आसिनि, आखाइनि, आथिंनि लाजोबनानै गासै 84टा जायो। 84टा। फिसा फिसा जरा गान्थिया 84टा। आरो ओमफ्राय गिदिर गिदिर गान्थिया 24टा। 84 जों 24 जों ज' खालामोबा दाजाबोब्ला 108 जायो। दा बे 108खौ लानानैनो बे रुद्राक्ष मालाखौ बानायदों आरो मा बेगरखौ 108 दाना रुद्राक्ष माला। मिथिबाय? सन्यासिफ्रा बे मालाखौ गानो।